बिशेष भावे जोंहा जिफोर ब्लक दङ बेयो गामि ओनसोल जौगानायनि थाखाय गासैबो खामानिफोरखौ मावनांगौ। दा गोबाव सम गोबाव बोसोर DRDA नि खामानिफ्रा थिग मथे जायाखै, जायनि थाखाय गामि ओनसोला जौगायाखै। बोसोराव कौटि कौटि रां फैयो ब्लकफ्राव, बे रांफ्रा मोजाङै बाहायजायाखै। दा बेनिखायनो जोङो रिभिउ लागासिनो दङ गुबुन गुबुन ब्लकआव जे बेवहाय MGNरेगानि खामानिफ्रा मोजां जानांगो, PMY नि न'फ्रा मोजाङै लुजानांगो आरो बेजों लोगोसे SRLM निफ्राय जोंनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों गोबांखिनि स्किम बिथांमोना आखायाव लानो हायो, बेफोरखौ लानायखौ नुनो मोनाखै गोबां जायगायाव। बेनिखायनो जोङो रिभिउ लानानै बेखौ बोरैहाय मावहोनो हायो आरो गामि ओनसोलनि रांखान्थि जौगानायाव आरो गामि ओनसोलनि रायजो राजाफोरनो खामानि होनायाव MGNरेगाखौ जों बोरैहाय मोजाङै बाहायनो हायो बेखौ ब्लकजों जोङो सावरायगासिनो दङ आरो गासैबो VCDC चेयारमेनफोर, GRSफोर, GPSफोरजों रायलायनानै बेखौ प्रेक्टिकेलि बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनि सायाव बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय जोङो माखासे बिथांखि खामानि आखायाव लादों। नैबे डेभेलपमेन्टआव माबायदि जौगासारनायनि खामानिया गोबां खामानि मावनांगौ दङ, बेवहाय एसे खामानिफ्रा स्ल' जानानै दङ। गोबां खामानि मावनांगौ दङ, स्किमफ्राबो नांगौ बायदि इमप्लिमेन्ट जायाखै। ओंखायनो बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों जे थिग खालामनांगौ आरो आंबो फैगोन सप्तायाव बेवहाय फैबावगोन आरो बे ओनसोलनि जौगानायनि सायाव गासैखौबो नायगिदिंगोन। बे डेभेलपमेन्ट ब्लकआव जाख्ल'नायबो अजद फैबाय थादों। बेबायदि स्पेसिफिक आंनियाव खुनु रादाब गैया माने जाख्ल'नायनि। जुदि पाब्लिकआ जुदि होयोब्ला बा सोरबा बेबायदि होयोब्ला आरो बेखौ जुदि जों इनकुवेरि खालामना मोनोबा बिनि सायाव एक्सन लागोन। एसेल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै नोंथाङा लानो हागोन बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोर। 13,000 रांनिफ्राय जागायनानै 20,000 रांसिमल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै लानो हागोन बाजाज पालसार, प्लेटिना, सिटी 100 आरो बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट। बाइगिरिफोरा बाजाज फाइनेन्स लिमिटेड नङाब्ला एक्सिस बेंकनि गेजेरजों गोरलै राहाजों फाइनेन्सआव बाइकखौ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामदों? बे मोजां खाबुनि समावनो नोंथाङाबो लादो इन्डियानि नम्बर 1 कम्पानि बाजाज बाइक। फाइनेन्सआव बाइक लानो थाखाय नोंथांनो गोबां फोरमान बिलाइफोरनि गोनांथि गैया। गांसे पासपोर्ट फट', पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो मोब्लिब बिलनि रिसिप्टखौ होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा फाइनेन्सआव बाजाजनि बाइकखौ लानो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय नोंथाङा 03661 270550 99576 44326 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि जेडी र'ड एक्सिस बेंकनि साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमाव थोंजोङै फैनानै खौरां लाफैनो हागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुल बाथौ मिशन बेंटलाव प्रिन्सिपाल मासिनि थाखाय बिजाथि हांख्रायदों। बिनायसाया MA एबा MSc जों लोगोसे BEd नङाब्ला MEd थानाय जानांगोन। एक्सपिरियेन्स गोनां बिजाथिफोरखौ सिगांग्रो खाबु होनाय जागोन। दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रोखायै मिथिनो थाखाय फरायसालिनि सामलाय आफादजों फोनांजाब खालामनो हागोन। फोनांजाबनि थाखाय मबाइल नम्बर 99548 52542